बिथांनिफ्राय गोबां मेथाइनि बेलायावनो जाथों बा खायसे कमेडिनि बेलायावनो जाथों सिनेमानि बेलायावनो जाथों जों गोबां मोनबोनो जोंहा सम दंबावोमोन नाथाय समा बेखौ थिनाखिसै जा हक बिथांखौ जों जोबोद मोजाङै सिनायोमोन जा हक गेजेरावनो बिथाङा गावनि जि इउटुब चेनेल फैलाव बसुमतारी बेवहाय मबाइलजोंनो आंजों मोगा मोगिबो बिथाङा आंखौ लादोंमोन मेथाइनि बागै सावरायदोंमोन जा हक बिथांनिनो दोंसे मेथाइ रेडिअ'आव फैबाय थानाय जाय मेथाइखौ जोङो उन्दैयाव रेडिअ'आव गोबां खेब दामदोंमोन रैसुमै खबाम आयदायाव जोंनि गोबाङानो बेखौ मोनथिगोन उन्दै उन्दैफोरा मोनथियाब्लाबो बे मेथाइखौनो जोङो रोजाबनो नागिरदों जिरि जिरि बोहैबोनाय नों सिमांनि दैसा होननाय मेथाइ गोरोन्थि जागोन निमाहा हेल' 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 जिरि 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 बोहैबोनाय नों अनसुलि दैसा बोहैलाङो बेसे गोजानाव नों अननायनि फुंखा बोहैलाङो बेसे गोजानाव नों अननायनि फुंखा
अनसुलि दैसा बोहैलाङो बेसे गोजानाव नों अननायनि फुंखा बोहैलाङो बेसे गोजानाव नों अननायनि फुंखा Thank you. गोजोन्थों। खुलुमबाय। भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों।